गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। दमासि मोखांखाय एसे गुसुसिन ना कल फैदोंमोन गोबाव जाबाय भिडिअ लाबोयैया आरो नुजायैयाबो ओंखारियाबो बिराद गोबाव जाबाय। थ' मेन बाथ्राया बेसो मोनसे निउसाव नुदों दे आङो दिनैहाय रावनिबो नङा प्रब्लेमा खिन्थु एक्स एनडिएफबि प्रब्लेमा रासिन दङ। ओमफ्राय एज ए बर' जाथि हिसाबै बर' हारि हिसाबै जोंहा हारि हिसाबै गोबां प्रब्लेमाव दंखायो दंनाया जोंनाव मा होनना बुंगोन बर' हारिनि प्रब्लेमखौ मालाबा माबा गुण'त्सबनिबो प्रब्लेमनो मालाबा रावनिबो प्रब्लेमनो मालाबा लेंगुवेजनि प्रब्लेमनो बायदि रोखोमनि पलिटिकेल हान्जा दङ हिसाबै प्रब्लेमा फैगोन। जोंनियाव दा दङ मोननै पलिटिकेल हान्जा खिन्थु पलिटिकेल हान्जा मोननै दङ बिथांमोनाबो मोननैजोंबो एकमत नंलाया बाथ्राफोरा आरो मालाबाबो एकमत जालायखाया। थ' बाथ्राया डेभेलपमेन्ट दाखालि आबसु दिनैसो आबसुफोरनि बाथ्राखौ आं बुंग्रोनोसै। आबसु माने आबसुआ बुंदों आरोखि एनडिएफबिनि सायावहाय माखासे केस बेस बा माबा माबिफोरनि बेलायावहाय। थ' दुखुनांथावना सिना जोंना बेनोल' जोंनि प्रमद बर' ना CEMआ एफाराब नंखाय बाथ्राखौ बुंनो हाथारबायना आरो आं बिराद सानबाय थादों आं एफाराब नंखाय बाथ्रा बुंनो हायोना। मैया निउस पर्टेलनि गेजेरजों बुंबावदों वान भट वान जबनि बाथ्राखौ मिस्टार फेरेंगा बिथाङा 5 बोसोर हाग्रायाव थाना फैनो 3 बोसोर लेन्डआवहाय जोंनि बे ओनसोलावहाय बाथ्राखौ बुंफैदों वान भट वान जब। आंहा बेखौ बुंनो हानाय माखासे मोन्थायबो दं। नैबे रनजित बसुमतारीखौ बिथाङा EMआनो जा MLAआनो जा माबा MPआनो जा CEMआनो जा मायानो जा आं बेखौ 1000 बार बुंगोन बेखौ एज ए एनडिएफबिनि फ्लेगखौ लानानै बियो EM जादों। आं मालाबा नोगोद जोङो जाय हक बाथ्राखौ बिथांनि नैबे मैयानि जाखिनि स्टेटमेन्ट होलायनाय रनजित बसुमतारीया बिआर फेरेंगानो एनडिएफबियाव ट्रेनिंबो मोना माबो मोना थिफुदला जाय हक हारिनि थाखाय बिथाङा 4-5 बोसोरसो बिथाङा जं हाग्रायावहाय दुखु खस्थ' लाहैदों मानिदों। खिन्थु दिनै बिथाङा वान भट वान जबखौ दिनैहाय ओरैबायदि बाथ्राखौ बुंदों बियो এই বুলি जे जोङो गभर्नमेन्ट जब होथारनो हागोन बेबो नङा। नै बेफोरबायदि बाथ्राखौसो जों नुनो मोनो। दा एसे वान स्टेप बेकवार्ड जादोंना बै समाव वान स्टेप फरवार्ड जादोंमोन दा खिन्थु बेकवार्ड जादों बेक जादों। खिन्थु बै समावहाय बियो बा अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायगोनफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन जेला इलेक्शन केम्पेइन सम। ओंखायनो आं बेखौनो बुंगोन रायजो राजाफोरखौ सोरबा पलिटिसियाननि बाथ्राफोरखौ 100% बिथाङा मावगोन बेखौ दासान। नैबियानो होन बैबियानो होन आरो बै मोनसे दालाय दारसाफ्रानो होन ना बिथांमोनखौ मालाबाबो दाफोथाय। मानो नोंनि माने दामि भटखौ बिथाङा आदाय खालामनानै बै स्टेजाव सहैयोब्ला नोंखौ मालाबाबो नाया बेफोरबायदि। थ' बाथ्राया नैबेखौसो जों साननो गोनां। जेखियानो जादोआ पलिटिसियानफोरा गोबां बाथ्रा बुंगोन गोबां खोथा बुंगोन नोंनो हा बायनानै होगोन नोंनो बिल्डिं लुनानै होगोन नोंनो मावना जानो थाखाय बेफोरबायदि हा होगोन नोंनो थांना थानो थाखाय उमुक होगोन नोंनि गथ'फोरनो जब होगोन नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगोन। पलिटिसियानफोरनि बाथ्राखौ मालाबाबो 100% दा फोथाय। 100आव 1%ल'नो फोथाय बिसोरखौ 1% फोथायनायनि गोजौआव दाथां बेफोरबायदि आरोखि। दा बाथ्राया ओरैबायदि फन फैदों जे बसुमतारी सोर जे बसुमतारी आं मोनसे रोंला हमथ'ला आङो। बाथ्राया बेनोल' जों दुखुनांथावना दुखु मोनदों एज ए एक्स एनडिएफबि हिसाबै माबोरै दुखु मोनदों दिनै प्रमद बर'आ एफाराब गोदै बाथ्रा बुंनानै ना मा बुंबाय थादों बियो नोंथांमोननि जाखिनि केस ना बेफोरखौ जों उइथड्र खालामनानै होगोन 3 बोसोर
बारलांबाय 4 बोसोर हाबबाय इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिआ दिनै मानो डेट होलायनो गोनां जादों 26-27 तारिखनि बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जादों बावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि दैदेनगिरिफ्रा मा बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना पर्टेलाव निउज पर्टेलफोराव नुजोब्बाय जों दुखुआ मा बै प्रमद बर'नि जों 1 लाखबो नाङा 2 लाखबो नाङा मा 1 लाख 10 फैसाबो नाङा मिन्थिबाय बे प्रमद बर'नि माबानिफ्राय 10 फैसाबो नाङा जोंनो एकमात्र नोंथाङा जुदि जोंखौ बिदा फंबायनि खाथियाव होफैनो हाबायबा न'खरनि बिमा बिफानि खाथियाव जुदि मोजाङै रुजु-रुमु ओंखाम जानो थाखाय बोथिसे ओंखाम जानो थाखाय जुदि होफैबायबा नोंथाङा जोंनि हाइनेस्ट केस बेफोरखौ उइथड्र खालामनायनि बेबस्थाखौ खालाम नोंथाङा बे 2 बोसोराव नोंथाङा 2024 हाबगासिनो दं एमपि इलेक्शनाव नैबे लकसभा इलेक्शनाव नोंथांमोना देरहागोन देरहाया मा बिसास नोंथांमोनखौलाय जोंलाय मा फोथायनो हानो नोंथांमोनखौलाय जोंलाय मा फोथायनो हानो जों फोथायनो हाया 2025आवबो जों नैबे इउपिपिएल सरकारखौ जों फोथायनो हाया माबोरै खारन माबोरै फोथायनो बाव बिपिएफआबो फैनो हागौ बिजेपिबो फैनो हागौ कंग्रेसबो फैनो हागौ सोरबाबो फैनो हागौ ना जायनि जाहोनाव दिनै आदिबासिफ्रा दिनैहाय जोङो इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन जोंनो मा मावदों बेखिनि बाथ्राखौ बुंदों गोरायैनो बिजेपिआ फैयोब्ला मा खालामगोन प्रमद बर'नि न'आव जों धरना हैबाय थानानैलाय मा जानो जाम्बासो जाहैगोन जों प्रमद बर'आ थगायसुला 1 नाम्बाराव जोंनि केस उइथड्र खालामनो हागोन होननानै बुंदोंमोन हाइनेस्ट केसफोरखौ दिनैहाय एनआइए केस नांनानै थानाय बेफोरखौ उइथड्र खालामनानै लाबोगोन होननानै बुंदोंमोन बेफोरखौबो लाबोनो हायाखै प्रमद बर'आ जोंलाय मा फोथायनो बेखौलाय जों फोथायनो हाया मा प्रमद बर'ल' गबिन्दखौबो जों फोथायनो हाया गबिन्दआ एकमात्र गावनि भट बेंक सेकेन्ड टाइम 2025आव देरहागोन ना देरहाया बेखौ जों साननो गोनां जानानै फैदों बिराद साननो गोनां जानानै फैदों जायनि जाहोनाव दिनैहाय एक्स-एन-डि-बिनि सोद्रोमाफोरा जानो हागौ दिनैहाय 100% 50% थांदों होननानै बुंनो हाया 40%आथ' थांगासिनो दङ ना बिपिएफआव मानो थांदों मानो दिनैहाय जोंनि बिटिआरआव डिपुटि चिफ थालायनानैबो जोंनि एक्स-एन-डि-बि सोद्रोमाफोरा सेंग्राफोरा दिनैहाय मानो बिपिएफआव जगदान खालामदों मानो दिनै आर'नाइ गानहैनो गोनां जादों बेफोरखौ जुदि गबिन्द बसुमतारी फेरेंगा मोना एफाराब थिफुरला बुंबाय थाबा जानाय नङाथ' नोंसोर गावबा गावनि लाबा लाब गावनि बे न'खरखौ सानबा जानाय नङाथ' गावनि खुद गावनि गथ' गथायनि खोथाखौ सानबा जानाय नङाथ' अन्थाइ खुबैजागोन फेरेंगा अन्थाइ खुबैजागोनथ' गबिन्द नोंसोरो एक्स-एन-डि-बिनिजोंनो रावजोंबो नङा एक्स-एन-डि-बिनि सोद्रोमाफोरानो नोंसोरखौ अन्थाइ खुबैहैगोन मालाबा न'आव अब्लाना नोंसोरो मा खालामगोन सोर गसंगोन नोंसोरखौ दिनै जों नोंसोरखौ गबिन्द बसुमतारीखौ आं दिनै रिपिट खालामफिननो गोसो जादों आं दुखु नांफिनदों दुखु मोनदों मालाबा बेफोर बाथ्राखौ गोसोखांबा जों गाबनो ओंखारो बै समावनो जों गबिन्द बसुमतारीखौ सैमा अमाफोरबायदि खालामबोयोमोनबा जों मोजां जागौमोन होननानै जों आं सानो बै समावहाय जेब्ला भुटानावहाय 2000 सनाव जुदि जों भुटानाव थाबाय थानायावहाय एनसि नेसनेल केम्पआवहाय नेशनेल काउन्सिल केम्पआवहाय जुदि थाबाय थानायावनो नोंसोरखौ जुदि नोंनि खिनायाव दै हैनाय बेफोरखौ सोर मोनथिदों रावबो मोनथिया जोंनावहाय 16 बेट्सनि सासे एम्फौ होनाय सासे दंमोन बै सुबुङा दिनै थैखोना माखो बिबोथ' नोंजोंनो थाफादोंमोन सानजा साइडनि बियो बे मानसिखौ दिनैसिमबो आं लोगो मोनफिनाखै आसा खालामदों आं थैनायनि सिगां खनसेब्लाबो बे एम्फौ होनायखौ आं लोगो मोनगोन खिन्थु दिनै बिथांमोना बिराद दुखु खस्थ' लादों नेशनेल काउन्सिल केम्पआवहाय एनसि केम्पआवहाय जोङो नोंसोरनि थाखाय दुखु खस्थ' लादों गबिन्द दा जोंफोरखौ जों मा अबस्था खालामदों जोंनि हाइनेस्ट नन हाइनेस्ट नङालै गबिन्द हाइनेस्ट केस 2011नि एक्सटर्सन जों बेफोरबायदि भुक्तभुगि आंनो सासे मानसिया दिनैहाय बेफोरबायदिखौ केस सिफायनो थाखाय बिथांनाव आं बिहैदों जे ब्रादार आं केस सिफायनो थाखाय एसे अनसुंथाइ नांगौ हरदों बेसेरा बियो खिन्थु दिनै नोंसोर बायदिया हरनांगौमोन गबिन्द बसुमतारी फेरेंगामोन आरो नैबे प्रमद बर'मोना थिफुदला बाथ्रा बुंग्राफ्रा दे थिग আছে प्रमद बर'आ दिनै बिटिआरनि सिएमआ आबसुनिफ्राय फैनाय हिसाबै आबसुनि सोद्रोमाफोरखौ नायदों आं थिग दं खिन्थु गबिन्द बसुमतारी मोना एफाराब लेथ्रा एफाराब सिन्थाधारा साननाय हनायफ्रा एफाराब लेथ्रा बेफोरबायदि जानो नाङा एक्सुअलि नोंथाङा जुदि जोंफोरखौ जुदि आंबो बिनि थाखायनो सासे दैदेनगिरि जाबोदों एनडिएफबिआव बेखिनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालामोब्ला
नोंथाङा एसे मोजां जागोन होननानै आं सानो नोंथाङा जुदि एक्स एनडिएफबिनि खोथाखौ मोजाङै जुदि सिन्था खालामोब्ला जायफ्रा एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर गबिन्दनि खिबु खिबु खारफाग्राफोर बेफोरो दुखु मोननानै लाब गैयालै सिदा सिदि बाथ्रा जायफोर दङ बेफोर गथ'फोरखौ आंनो ट्रेनिं होबोनाय मानसिफोर बेफोर थिफुला सानबाय थाबाबो जानाय नङालै जों दुखु नांनानै मालाबा बिखा गाबो दुखु नाङो गाबनो ओंखारो गोबां रायजो राजायानो बुङो नोंसोरनि एकर्डआ मा जाखोलै बेफोरबायदि खोथाखौ बुङो गबिन्दनि एकर्डसो बेफोरो एज एक्स एनडिएफबि हिसाबै जों बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंजानो गोनां जायो सोरनि थाखाय बुंजानो बे फेरेंगानि थाखाय आरो गबिन्दनि थाखाय जों बुंजानो गोनां जायोथ' लासिं सिं जायो जों असनमान जायो माथो होफैनो हादों गबिन्द बसुमतारी मोनालाय बर' रायजो राजानो हारिनि खोथा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो बिथांमोना जों दिनै बायदि रोखोमनि खोथा बाथ्राखौ बुंबोनानै बिथांमोना रायजो राजाखौ दिनै आखायाव लाबोदों दिनै रायजो राजाया दिनै जोंनि थाखाय बुजादों जोंनि थाखाय ओंखाम बोथिसे माइरं हैनानै बुख्रुबजादों दिनै बेफोरनि खोथाखौ दिनै गबिन्द बसुमतारी मोना मालाबाबो सानफेरा गावनि बेक्तिगत बाथ्रा गावनि उदैनि खोथा गावनि लाइफ स्टाइलनि बाथ्रा बेफोरबायदिखौ सानोथ' खिन्थु बेफोरबायदि साननाया मोजां नङा एज ए हारिनि बाथ्राखौ जुदि सानदोंब्ला एज ए हारिनि जा बर' जाथिखौ लानानै नोंथाङा दिनै डिपुटि CM जादों डिपुटि चिफ जादों नोंथाङा दिनै बेखौ जुदि सानदोंब्ला नोंथाङा एज ए 100% नोङो 90%खौ नोङो बर' हारिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौ बर' हारिनि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौ सोरबा गुबुन ट्राइबनि बाथ्राखौ साननांगौनि दरखार गैया जोंनि खोथाखौथ' बाद दोन जों दे आं मानिबाय एज ए हारिनि थाखाय जों सेक्रिफाइस खालामबोबाय बा सोरनिबा जों दखनाखौ जोमबोबाय बा सोरनिबा जों माबा माबि ओंखामखौ सिख'नानै जाबोबाय जों नांजाया खिन्थु एज ए जाथि हिसाबैथ' एसेबाबोथ' डेभेलपमेन्ट बा माबा मोनसेखौथ' लुबैयोना जों दिनै खोनानो मोनो मा गबिन्द बसुमतारीनाव थाङोब्ला गाज्रि राव गाज्रि खोथा बुंहरजायो प्रमद बर'नाव थाङोब्ला गाज्रि खोथा बुंहरजायो सोर खोना बेफोरबायदिखौल' सोर दुखु खस्थ' सहायना थानो हानोब्रा जों बांद्रायखौ सहायना थानो हानाय नङालै 19 थारिखआव नोंथांमोना नुगोन आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना दानाय गबिन्द आरो फेरेंगा रनजित बसुमतारी बिआर फेरेंगानो रनजित बसुमतारीयालाय EM लाइथिबावसो ओमफ्राय प्रमद बर'आलाय बर' जाथिनिनो किंनो डाइनामिक लिडारनो मालानि डाइनामिक लिडार जाखो बिलाय माब्लाबाथ' जों नोंसोर मोजां मावो दे आं मानिदों माब्लाबा माखौबा नोंथांमोना मोजांखौनो मावदों आं थिगानो आं बेखौ मानिदों खिन्थु दिनैहाय जोंनि एक्स एनडिएफबि सोद्रोमाफ्रा केसाव भुगिना दंलै प्रमद बर' जायनि जाहोनाव दिनै आबसुफ्रा दिनै बुंफिननो गोनां जादों फरायसा आफादखौबो आं दिनैहाय एसेब्लाबो बाख्नायगोन मानो होननानै बुङोबा दिनै एक्स एनडिएफबिनि जानानै फरायसा आफादा दिनैहाय हाइनेसआनो जा नन हाइनेसआनो जा NIA केस नांनानै थानाय रन्जन दैमारिनि बाथ्राखौ दिनै एसेब्लाबो बुंखांबाय थादों UPPLनि मानसिफ्रालाय माब्लाबाथ' बुंखांखो गावनि डेभेलपमेन्टनि गावनि भट बेंक मोननाय मोनिनि खोथा जयनिं खालामनाय खालामिनि बाथ्राखौल' दिनैसिमबो बुंबाय थादों दिनै बिटिआरआव मा प्रब्लेम जादों बेफोरखौथ' बुङा मानोथो दिनैहाय फरायसा आफादालाय दिनै एगेननो दिनैहाय स्टेटमेन्टआव बुंफिननो गोनां जाबाय थादों आं बेखौल' बुंगोन जोंनि हाइनेस केसा जुदि बे 2 बोसोराव जुदि उइथड्र जाया बिनि उनाव नायदो लांथिया जिरायनानै थाहैगोन BTC सेक्रेटारि गेटआवहाय 1 घन्टाब्लाबो जिरायगोन रावबो जिराया एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरानो लांथियानो जिरायना थाहैगोन बावहाय सोर मा खालामा गावो गावथार बुथार BTC सेक्रेटारि गेटआवनो जाथिना हारिनि नामाव थैलांगोन जों आरोबाव फिन खनसे धरनानि बेबस्थाखौबो जोंबो लानायनि राहा लामाखौ लानो गोनां जागोन बावहाय सोरबा फरायसा आफाद सोरबा इउनाइटेड फराम सोरबा माबा माबिनो बेफोर सोलिनाय नङा 2025आव जों सफैगासिनो दङ 2025आव थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथा बुंबाय खिन्थु जाखिनि बाथ्रा बुंदों जों केसखौ उइथड्र खालामजानो लुबैदों लोगोसे जायफ्रा दिनैहाय 4 लाखखौ मोनाखै
बिथांमोननिखौबो मोननायखौ बेबस्था खालामनानै हो बिथां डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी रनजित बसुमतारी ओमफ्राय नैबे प्रमद बर' नोंथांमोन साथामा खालामना होनाया मोजां जागोन आं बेखौनोल' लास्टआव बुंनो लुबैदों मोनसेबाव इउजि ब्रह्मनि खोथा इउजि ब्रह्मआ जेब्ला काजलगावआव बरायनायनि मोनसे माबा लादोंमोन बरायनाय वेलकाम सेरेमनि लादोंमोन अब्लानि समाव गबिन्द माबाया बुंदों इउजि ब्रह्मआ बिथांखौ जों बुंनो समाया थेवबो बुंगोन बिथाङा जेसेबां सेक्रिफाइस खालामदों जोंबो बेफोरबायदिनो दुखु दाहा सेक्रिफाइस खालामबोदों बेफोरखौ लानानै नोंथाङा दुखु मोनोबा मोननो हागोन नोंनि खोथा बियो एफाराब सिनियर मानसिखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जायाखै उसित जायाखै होननानै सानोब्ला नोंथांमोननि बाथ्रा खिन्थु थेवबो आं बुंगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन वेलकाम सेरेमनियाव जोंखौ फोथायनानै एबसुखौ फोथायनानै रन्जन दैमारियाबो बे एकर्डआव मा लिरनाय दं बेखौ नायालाफानो जोंखौ फोथायनानै मेगन मिसिबना सागान होदोंमोन इउजि ब्रह्म नोंथाङा सासे केबिनेट मन्त्रि नोंथांखौ आं बुंगोन नोंथाङाबो आं गोरायै बुंगोन आसि थुनानै बुंदों नोंथाङाबो जोंनि एक्स एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं बिसोरनि केसखौ मेगन मिसिबनानै उइद्र' खालामनानै हो लोगोसे जायफ्रा एनआइए केस नांनानै थानाय जायफोर रन्जन दैमारिया नोंखौ फोथायनानै सागान होदोंमोन जोंनि दैदेनगिरि सार रन्जन दैमारिया दिनै फोथायनानै नोंसोरखौ फोथायनानै मेगन मेसेबनानै सागान होदोंमोन नोंसोरनि दिनावबो दा नोंथांमोना बोसोरथाम जाबाय इउपिपिएल सरकारा इउजि ब्रह्मआ फोथायनानै बिथांनि जा बुंदों मा मादों बेफोरखौ साना हसियानो जेल सिंनिफ्रायनो उदां खालामना होनांगौ आं बेखौल' बुंगोन इउजि ब्रह्मआ जुदि हायोब्ला इउजि ब्रह्मआ जुदि बेखिनि खामानिखौ मावनो हायोब्ला आं गाबोननो आं इउटुब चेनेलखौनो टटेलि अफ खालामगोन आं बुंनायबो नङा गाबोन समफोरनि उइदिन सर्ट पिरियड 7 daysनि गेजेराव इउजि ब्रह्मआ जुदि रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा एनआइए केस नांनानै थानाय आरो जेसेबां हाइनेस नन हाइनेस केस बेफोरो उइद्र' जाजोबो अब्लाना आं इउटुब चेनेलखौ टटेलि अफ खालामगोन आं बन्द' खालामगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोबां खोथा बुंबाय बेखिनियाव सोरनियावबा गोसोआव जुदि नांदोंब्ला आं बेखिनियावनो क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो साना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि